फंनैसो बिथांनि सोमोन्दै खेंफोरथिखौ खोनासं। रुंसारिया खालि बेल' नङादि जेब्ला बे सोलेरनिफ्राय आत्माया आलादा जालाङो। थैनाया अब्लासो जायो जेब्लानिफ्राय जिउनि थांखिया, गासै सिमाङा आरो बे संसारा जोबस्राङो। गाबनाय गथ'खौ जाय बुरखायो बेखौ बिफा बुङो, आरो गाबबाय थानाय गथ'खौ जाय बुरखायनायाव गावबो गाबफायो बेखौनो बिमा बुङो। दिनै बिसोर बिमा बिफानि बेलायावबो इसोरनि गाबनाय, साननाय, मिनिनाय, थैनो रोङै आत्माखौ 9 दान गोरबोआव लाना फेदेरना फोरोंना गियान मुं होना सासे आबुं मानसिनि महर होदोंमोन। नाथाय बोलोगोरा समनि फाखनाव बै मोगथांगोर अखोरांनिफ्राय गोग्लैनाय गावनि जिउनि भबिसतखौ मिन्थिनो रोङै अखा थरथिं बायदि जानांबाय। सोरनोबा मुलाम्फा खालामना होलांबाय, सोरनोबा खहा खालामना होलांबाय। दिनै बिथाङा मोजां देहा सोलेरखौ मोनालासे बिस गोनां देहा सोलेरजों दान्दिसे समजों खारफाना जोंनि हारियाव, समाजाव हागौखिनिखौ गोदान जिउ होलांबाय। बेखायनो जोंनिफ्राय नों बायदि जांगिला लोगोनिसिम कौटि कौटि साबायखर। बेहायनो जिरायनानै मैगंखौ सायनोसै हां। उफ, मा एसे मेंग्रा जाखो आं। दसे मेथाइखौनो खनलाबायनोसै आं। मैगं एरनायफोरनि। आदाहाय आदाहाय बेमफाथि नङा आं हाबा जाया। मेथाइबो खननो रोङा ना बाल। उफ, खामानियानो खामानिलै, माथो रेसानो मोनथारला बारियावलाय। आया, माथो फाग्लिदां बेलाय, मैगं सायनायानो मा मेथाइ खनगासिनो बेलाय। र' बाग्दाव बुनां। गारि गैयाबोला आं नोंजों थाङा। आयौ, मेथाइया बिदि नङामोन, बावलायसो लांबाय आं। ला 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 ला। ओइ फाग्लि बुरि। आयौ, फाग्लाया। बावजाया गन्थंआ लाजाया, बावजाया सुनै गैया। जिउ जिउ, फाग्लाया मा बोनानैलाय आंखौलाय एदावखांलाबायखो? सेंग्रा गोरलैसो मोनना लाखोना माखो गावखौलाय? मालाय गोसो होनानै मैगं हानायफोरखौ दिस्टार्ब बाथारनो। ओइ बिमा, नोंखौ नायदोसोमोनलां बागदावना बागदावा होनना, बिख्लाया बेसे रोजा होननानै। नुबाय दा बेसे रोजा? जिउखौनो गलां गलांसो मोनलाय लांथारबायमोन आं, जेने थेने थाफिननायखायसो। आरोलाय नोंनो सोर फाग्लिया खोन्थालाबायनाय बेबायदि थास' मिथ्रि मैगं सायबा मेथाइ खनै खनै सालाबायनाय आव सावलाय। नोंलाय मा मिथिगौ आंहा मैगं एरथो होननानै मेथाइ खनलाबायनायानोलाय। फाग्लि बुरि, बेबायदि मेथाइ खनै खनै संबा ओंख्रिया मानोनो? सोर बुङासै नोंलाय मेथाइ खननानै थास' मिथ्रि ओंख्रि संबा मानो होननानै खाराब फाराबनो? ए बिदि बुंनानै दा ओंख्रियाल' मानथोंलै, सावख्ला बोरायनायसो जानोसै। बिदि होननानै बिहामजोखौ दांग्रं लाबानो जाबाय दा नोंहा। नंगौ होन नोङो, गोदाव सोराव बखिनोबा बेखौ होदो आरो। आव सावा। बिदि बुंजानो लुगैनानैनो दहायनिफ्राय नेबाय दंखायोमोन, दासो गोजोनबाय दा। एमावजों जुमाय बानाय। फंबाय, आं सोबायलै। मा दानो फेबाय, दासो रोदा रोदा गोसारहांदों, दानो फेग्लिजोब्बा बोरै जानोब्रा? आरो लोंबावथारनांगोन न' लोंनांगौब्रा। दैद। मबाइला माथो दा नांथारलाहाय, मा सम जाखो दालाय? बहा गोदाव सोराव थाखो बियो? फाग्ला बुलसिङा लोङै जायै न' बां जेबो बिसार गैला बियो, फैथ'ला र' बियो। एमावजों जुमाय बानाय। जाबायलै भाइ, बारा लोंबा हिनजाव मोनलायाना। नों बिदिसो हिनजावजों बुजाग्रा, एथ' दुरबल नालै नों हौवा मानसियानो हिनजावजों बुजालायग्रा। नोंना हिनजावा बिदिसो दख'नाबो सुनो होयो नामाब्रा नोंखौलाय? मा दख'ना सुलाबायनो नांगौ जाखो? हामालै बिदि अमंगल खोथाफोरखौ बुंलाबायबाय थानो। ओइ थौदोलै भाइ। थांसै दा नङाबा थांनो हानाय नङा। र' थांसै र'। औ। फैसाया फैसाया। थाथोलै। नै नोंथां, नोंखौ बिसोरो खदालजों जावग्लियोबा नोंबो बिसोरखौ रुवाजों दानस'ब्रा। मा बुंनाय जाखोब्रा, आं बुजियासैलै। बिराद गोथौ खोन्थालै बियो। आं बे आइडियाखौ नोंनो गाबोनसो खोन्थाना होसिगोन आं। दायोथ' थांनोसै, नङाबा नोंना हिनजावा आंखौबो जावफ्ले लांगोनसो। र'। बे हिनजाव जाथिफ्रा मा एसेबां रांखिनि जायोब्रा, बानलु सिब्रथां माथां एसेबां गोसा। ओंखाम उखैनायासो हाथारलाय लांलालै। ओ बिमा, बिमा बहा थांदों? ओ बिहामजो, बिहामजो, बांगाल हौवाफोरजों खारफालांजोब्बाय नामाब्रा? मा रावबो माथो हरला नुजाफैलाबो। आइदे मा जाबाय थाखो? माखौ गाख्र'बाय थाखो? गाख्र'बाय थानायसो नुदों। बिहामजो बिखुनजो बहा थैना थाहैनाय, एफा गाख्र'बाबो मोना। माबोरैथो जादों जुमायालाय? मोजां जाथारदों, माथानबाबो गोदै गोरा जाथारदों। हा बेखौनो आंनोबो लाबोदो गेलासे, गोजोन लोंना होनोसै आं। र' लायनोसै आङो, बिदैयासो बारा गैयामोन। लाबो सेरथाबनानै गारमाया सिबानो जाबाय आंना। नंगौबो खोमालै, मा मा बुङोब्रा नोंलाय गावनि हिनजावखौनो, जारलासो जागोनलै नोंजोंबो। खाथ्रासो आंबो, हायोबा सासे लाबोनोसै गाबोन समफोरनो। मा जादो दंबाय थायोब्रा नोंलाय, बारा हिनजावनो खोन्थाखारिगोनलां। हामालै मा बिदि बुंलाबायबाय थायोब्रा, लायाना ओरैनोसो। ओइ नोंना न' मोनबाय, थांदो थां। थांदो दे। अ दे। पापिया लोंनासो फैलायबाय, थांनायाव थांनायखौसो बिखाबाय आङो, गावहासो होराम जानानै फैबाय थैनो रोङिया। नायनोसो हाखांबाय आं। ओइ फावदुर, सना, आंनि जिरख'नाय, आंनि आमायसु, ओंखाम लाबो आंनो ओंखाम। मैयानिफ्रायनो ओंखाम जायाखै आं। फासिजों जरा होनासो गैयाहाय दानो, माबायदि हौवाखौ मोननांगौ माबायदि हौवाखौ मोनाखै आं बे जोनोमाव। नोंबो आंखौ मोननायखायसो मोनबायलै। नानिखा ब्रेव ब्रेव बानलु सिब्र'आनोसो सिब्र'। नोंबायदि हिनजावखौ आङो मालाबायदि आलायनानै लानो हायोलै, बोरैबा फैनायखायसो फैनाय। हाब नांखौ बिसिनबावबाय, मालाय फैनायखौसो खावना लाबोनानै नोंखौ देन है है साला है है साला है रेफोन बकेना आंखौ नोंनो साला है। मा जाखो? मा जाखो? हगार हगार होथाबावनां बेखौ। आयै फिसा, मा मा जाबाय थायो हिनजावजों बुजालायनाय। आयै फिसा, आयै आयै मा जादों नोंसोरो? मा जादों? मा जाखो? मा मेमब्रायलायनाय जाखो? खोनासङासो, जोंनि खोथाखौ खोनासंनाय। मा जादों हो? ना लोंनासो फैलायबाय बेरे फुंजानिलाय। फिसालाखौ बुदों। आयै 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 मा मा जाबाय थायोब्ला थौ थौ जाबाय। माबायदि बिहामजो मोननांगौ माबायदि मोनखो जोंहा? मा जाबावगोन? इसोर इसोर लाजिनाय दंना गैया बेफोरबायदि बुलायलायनो? बेखौनो फोरोंना हरखादों नामा बिमा बिफाया? गुबुननि न'खराव थांनानै हौवाखौ बुना जा। बिखुनजो नांलायना जा। जाबाय दे जाबाय। ओइ बुरि खुगाखौ मोननानै दा बुखिलाबायखा, खुगाया नोंनावल' गैया आंनावबो दं। मिथिगौ नोङो नोंसानि गियानखौ सानफ्रामबो लोंनायल' लोंनायल' फैसायावबो थाइसेबो होआ। गोसोबायदि जानो लोंनो गाननो मोननानैलाय आरो मानो फैसा नांबावगौ नोंलाय? जानाय लोंनाय गाननाय जोमनायल' जायो नामा? गाव गावनि महर मुस्रिखौ एसे नायाबा फोसाबाबा। आयु मा मा बुंबाय थाखो? देलायबाबो देलायबाबो नों बिदिनोखा। हंग्लेले नाब्लेब्ले। जाबायलै बुरै जाबाय, नोंसोरलाय मानो दावराव जाबाय थायो लासै लासैलाय लै। हाबाब नोंहा लाजिनायसो मोनबाय बिहामजोखौ बुंनायखाय। दाय जाथारलायबाय नामा? थै आं दाय जायाखैब्रा, नोंसोरखौ बुंनोसो दां दावराव जानाङा होननानै। नै नोंबो बिहामजो जोलैसो। ए थ' फिसा थ' दसे रेस्ट लायदो थ'। थैगोनसोहाय आङो। मेरे प्यार की उम्र हो इतनी सनम। কি হলো কেটা? फावदुरनो फोरला नों एथ' गोबावनि उनाव। औ फावदुर, नोंलाय बहाथो एसेबां गोबाव गोदोनानै थायानो, दिनैसो नुबाय आं। माबाहाय मादै मोननावसो दंहैयोमोन आङो। मादैया गोसा लोमजाना दङ जोंना, रावबो खामानि मावग्रा गैयै साननैसो मावनो थाहैथ'दोंमोन आङो। ओमफ्राय न'आवसो एसे मोजां गाज्रि खबर लानो होनना फैदोंमोन आं। नोंलाय बबाव थांदोंमोन? अ आं बै बाजै खदालिफोराव थांदोंमोनलै एसे। आयु नोंलाय बिराद लोमजा जाथारबाय नामासै? नोंबो गारना थांबाय नालाय ब्रा। फाग्लाया। हाय नोंलाय एसेबो गोसोखांथारला नामा ब्रा आंखौलाय? नों हाबा जानायखौलाय आंलाय मानो गोसोखांबाय थानोसै? थोद बेबायदि दा बुंब्रा फावदुर सना, आं गावखौ एथ' गोसो थोयोमोन। एथ' गोसो थोयोमोनलाय बे रोंमोनथिखौ मानो खालामना लाङा नोंलाय? बुंनो फैदो। मोजांसो बुंदों, बे फाग्लि रोमोनथि राथिखौलाय नोंनि बिसिनायावलाय माबोरै थाहैयामोन? नोंखौ साननानैसो खावना लाबोदां। आयु बिदिसो जादों। आंलाय न'आव लांखांनानैसो नोंखौ नङा होननानै मिथिदों। आं बे समाव दै गांनाय मोननायखौ दै सोलोंनो थांदोंमोन, सोर मिथिगौ नोंखौ बिदि लांफैगोन होननानै। लायबानो बरबाद जाबायलै आंहा बेखौ लानानै, मोदोमफ्रानो मोनसेबो मोजां अबस्था गैला आंहा। आयु मा खालामगोनलै नोंखौलाय? बिदिनोसै माथो होनबावनो, नोंखौसो नांथारगौलै आंनो। आयु मानसि बेलाय। हाफिया थैनो रोङिया दाबो सानफियो। दिनैबो हले आंना फाराव थांनो फैसा होगोना होआ? दिनैबो गारखायाहाय आं, हाद्रि बेला खुंगोन आं, जायखि जायखि जालाङा। दाबो नों गोसो दंमोनबा। लांबालाय लांजायो आरो, आंबो दाबो रावजोंबो रायलायखाया। हाबाब फावदुर मा एसे मोजां बाथ्रा बुंखो नोंलाय। आयु। मा जालाबायखो बेलाय? साला पापिया सोर सोरजों रायलायना लाफैया बियो, सिमाङाव नुगुलायनाय पापिया। मा सिमां मा सिमां? साला मोनग्लिजोब्बाय। आइदि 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 माबायदि हिनजावफ्रा बेलाय, मोनग्लिजोब्बाय मोदोम गंसे, मालाबा आखाइ थाखाय बुसुजोबना होनसिगोन बेखौ। आइदै हा। जासिगोन।